गिबियावनो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय। जों दिनै बेहाय ज' जानानै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोसावनो सानदों। जों दिनै थानायाव मोनसे एफआइआर होफैदों। बे एफआइआरनि खारनानो जाबाय सासे आदिबासि नामखौ मोजाङै मिथिया, बबे जायगानिखौ मोजाङै मिथिया, बिथाङा जोंनि बर' जाथिनि सोमोन्दै बहुद गाज्रि खोथा बुंदों। माने बिसोरनि दाबि दावाफ्रा गभर्नमेन्टजोंब्लाबो बिसोरो जोंखौसो बर' जाथिखौसो थांखिनानै बर' जाथिनि थाखायनो माबा मोनसे जायाखै बायदि साननानै बर' जाथिखौ बिसोरबा गाज्रि खोथा बुंदों। जों बेखौ खोनानानै दिनै जों थानायाव एफआइआर होबाय। बे एफआइआर होनायनि खारनानो बेनो जोंनि जातिखौ गाज्रियै बुंनाय, अपमान खालामनाय, मान गैयै खालामनाय। आरो बेबायदि जाबाय थायोब्ला आरो बिसोरो हुमखि होबावदों, बे मानसिया हुमखि होबावदों माने गावसिनि आदिबासि जायगायाव थाङोब्ला मा जागोन बेखौ मिथिना लाखा माबाखा गाज्रि गाज्रि आवाज होदों, सिगिदों, सोगोमदों। बेनि थाखायनो जों दिनै थानाय एफआइआर होफैया। आरो बे एफआइआर होनायखौनो जों नोंथांमोननि गेजेरजों फोसावनो लुबैदों, जाहाथे खुनु जाथिनि सायाव बेबायदि बुङा। बिसोरनि दाबि दावा गभर्नमेन्टजों जादों, गभर्नमेन्टजों खालामबाय था। जोंनि दाबियाबो गभर्नमेन्टजों जादों, जों गभर्नमेन्टजों जुजिगासिनो दं, गभर्नमेन्टजोंसो जागोन। नाथाय बे जाथि बेबायदि गाज्रि खोथा बुंलायनानै आक्रमन खालामनो फेर फाथिनायखौ जोङो सैज' हाया। आरो बिनि थाखाय बिनि एगेन्स्टजों केस होनाय जाबाय। आरो बेखौ गोथौयै बुंनो थाखाय जोंहा इउथ लिगनि सासे सेक्रेटारि दं, बिथाङा एडभकेटबो, बिथांखौ मोजाङै बुंनो हानायनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। ओरैनो दा रिसेन्टलि फेसबुकआवहाय जे सार्कुलेट जाबाय थानाय जोंनि बड' कमिउनिटिनि एगेन्स्टआव सासे आसाम हेरेल्ड होननाय मोनसे फेसबुक पेजजों बिथाङा जोंनि बर' हारिखौहाय माखासे भेरि अफेन्सिभ एन्ड कमिउनेल बाथ्रा बाहायदों। बेनिखायनो बै सोदोबा जोंनि ओनसोलाव माखासे गोजोनखौ सिफायो। आरो बे साफा सानैनि थाखायनो जोंनि ओनसोलावहाय माखासे हिंसायारि जाथाया जानानै फैनायनि चान्स थायो। बेनिखायनो बैफोरबायदि गाज्रि इन्टेनसन गोनां सुबुङा जाहाथे बेबायदि ससियेल मिडियानि प्लेटफर्मावहाय जाहाथे बेबायदि बुंनो हानायनि साहस हाया। बिनि थाखाय जोङो जोंनि प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989नि आन्डारावहाय जों बिनि एगेन्स्टआव एफआइआर होदों। जों आसा खालामदों जे पुलिस प्रसासना बिथांखौहाय आयेन बायदियै जाहाथे जेसेनो हायो एसेनो थाब बिनि सायावहाय आयेननि राहा लागोन होननानै